खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 6 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि दुखुनांथाव जाथाय जानो हागौ, गोसोखौ उरां फारां मोनगोन, साना एरैनो बारलांगोन। वृष राशि समाजाव मोजां मुं मोनगोन, बयनिबो अनसायनाय मोनगोन, साना गाहामै बारलांगोन। मिथुन राशि गोजान लामा दावबायनो मोननो हागौ, रां खरसा जासोगोन, सम खहा जागोन। कर्कट राशि थांखियाव जाफुंसारनाय मोनगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन, रंजा बाजा थानो हागोन। सिंह राशि रां रुफा आरजिनानै लानो हागोन, मोननो गोनां रांफोरखौ मोनफुंनो हागोन, नखराव रंजाखांनायनि सम फैगोन। कन्या राशि गोसोखौ उरां फारां मोनगोन, मावनो लानाय खामानिया आद्रा जानानै थागोन, समफोरा एरैनो खहा जानो हागौ। तुला राशि गोसोखौ हमथानानै थानो हानांगोन, मोजां मोनलायनायाव गावस्रानाय फैनो हागौ, जेंना नुजाथिनो हागौ। वृश्चिक राशि गावनि आंगो मानसिया आनज्रायलांनो हागौ, गोसोखौ बायग्लिनाय मोनगोन, जानो लोंनो खहाबै जागोन। धनु राशि गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ, गावनि आंगोजों मोजां सम बारहोनो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। मकर राशि हान्थिनायाव जेंना नुजाथिनो हागौ, फिसाफोरनि सायाव खुद्रिनाय फैगोन, सोलोंथाइ लानायाव हेंथा फैगोन। कुम्भ राशि गिदिर जाब्रबथाय जानो हागौ, गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम, सांग्रां थानांगोन। मीन राशि मोजां खामानि मावनो हागोन, गोसोआव बोलो फैगोन, साना गोजोनै बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।